लेंहर मानसिखौ लेंहर बबे बबे जि सैथानि जोंहा माबानि डिब्रुगड़नि जोंहा डिब्रुगड़नि मान खारखो नोङो आंनि साबस्क्राइबारखौ माबा बुंनाय आं रोगालैफोर आं रोगालैफोर माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों आं लाजिदो माने जोंनिया बड'लेण्डआ माबायदि आं लाजिदो बड'लेण्डआ माबायदि लोगोनथा दि बड'लेण्डआव फैना माबायदि मोनदों होनना सोंदों आं खोन्थाया ओमफ्राय बिदि थाखानायफोरा सिख्लाफोर नायो आरो नोङो गैयालाय फाग्ला बिदिनो जोंखौ नुफेरदों मालाबा बेरायनाय जरा जरा एसे नागिरदोंब्रा सिख्ला नायदों मनियारि दखान गारि नै बायबाय मालायफोर बायदि जोंबो जना जासिगोन आरोना आरामसे কম হয়েছে নাকি বেশি দিয়ে অলপ এনেকৈ দিব লাগে বুঝা না नेमखिया माबायदि मोजां नङा जाथ'लालै जेलाफिखौ जानोसै फट' फैसाबाय बिराद मानसिफोरा भिर नै बायनायफ्राव बायखावजोबदों मालायफ्रा नै जालाबायबाय ज' जनानै ओमफ्राय मा बायबावगोन ना न'आव लांनो नै नायलाय नेमखि केनेकुवा माबायदि मोजां ना पन्चमिनि सुलारियाव नै ज' जेलाफि नेमखि ज' जादों बिराद गोगोमै ओमफ्राय जोंबो बायबाय आरो ओमफ्राय नै बेहाय नेमखि लाबावसिगोन ओमफ्राय जाहैनोसै आरो दे माला अपेनिं खालामदो मालायफ्रा ग्रि जना जाजोब्बाय नै दे जा